Hello everyone, welcome back to my YouTube channel. Dini konse vlog video banai baunse. Dini ma hono मैया आथिमंगल जानायनि माबा मा होनो आलना फालें ओमफ्राय गद्रेज बेखौहाय हौवा गोदाननि न'आवहाय दोनहैनो नागिरदों आरो जोंहा नै बियो हिन्जाव गोदाननि बिफा आरो बेहा ससे दोनलांसै ओमफ्राय जों दा बजाय होखांबाय एसे देखायनोसै आङो बे टाटा मबाइला बजाय होबाय एसे खिथौजों देखायनोसै गद्रेज ओमफ्राय आलना ओमफ्राय माबा लेपटप ओमफ्राय मा होनोमोनलाय मा होननांगौ बेखौ बिसना शकेस मिथिला जिखुनु जाया नै ड्राइभारा जोंना गोजौसो गाखोनोसै आंबो बोरै ओरैथिंसो दं ओइ हाफां नोंबो थाङो ज' ओइ नाम्बारा बिना होलै हाफां दे जायगा थोगोनसै बेवहाय स्टार्ट होबाय गारिया होलांसै क'क्राझार मा होनदोंमोनलाय सरायखेला होमबा हाफां बिगुमैनि न'आव होलांथारनोसै बेयो साला गाइस जों दा लकेल सक मोनबाय दतमा जोंनि एरियानि सक बेयो दतमा क'क्राझार चन्द्रपारायाव मेला जादोंमोन माथो बेरायफैजागौमोन ना लकेलनिखौनो बेरायनो मोनासै मेला जादोंमोन देउल मेला दासो क'क्राझार चन्द्रपारा मोनदों हाफां माथो गोलोमजोब्बायसो सासेया खना हायावसो थाबाय गौरां मोनबाय गाइसमोन जों दा ओरै बातालमारिथिं ट्राप हाबनोसै बातालमारिमोन नामा बे ओरै फ्लाइअभारजों थांगोन जों फ्लाइअभारजों ओरैथिं टाउन थांबाय ना बेजों थांगोन ससे थांसै गाइसमोन ओमफ्राय जों दा बेयाव ड्रेसिं आयना होनो नागिरदों आरो दतमायाव नागिरबाबो मोना क'क्राझाराव होफैबाय बेनो 500 थाखा जाहैदों 700 थाखा होनबावदोंसोमोन 500 थाखानि जाबाय ओरै बेसेबा गोजौ बिल्डिं दङ नै दासो आयना होनानै समायबाय दा ट्रेन स्टेशनानो होथेबायसो हाई सेकेन्डारि फिल्ड मानसिफ्रानो बारा गैया दिनैना बारा भिरबो नङा क'क्राझार टाउनखौ एसे देखायनोसै आं नायलायलाय मोनाबोसिगोनसो नामा खेला मोनबायानो हाब मानि प्रग्राम मानसि जाखोब्रा 70 आसाम पुलिस बेटेलियननि माबा बेयो अफिस ना मा होननांगौ जायगाया
खारहोदोंगोन नां खारहोनो रानि खेला दंमोनदांलै मानसिफ्रा ओंखाम खुरनाय बायदि जादों मोनबायानो खारहोदोंगोन नां बैयाव लाखिदो ओरै साइडजों ओरै थांनांगौ बेजोंनो औ बेजोंनो हाबदो मोनफैबाय हौवा गोदाननि न'आव हाबां बिगुमैनि न'आव ओरैथो हाजो नुलाहैजोब्बाय सफैबायानो न'आव हा जों न' मोनफैबायमोन नंगौना नङा हाफां हा नंगौ बुस्थु मोनजाखो नोंहालाय आयो आइसक्रिमबो माबा नै गथायाव जाहोजोबबावबाय गथानि मा जाखुला नोंलाय ओमफ्राय नै ओरैथिं खामसालियाव दोनफैबाय आलना ओमफ्राय नैबे माबा सखि गिफ्टफ्रा नैबेथिं दोनलाजोब्बाय आंबो जायो बेसे हाफांनाय सैमाया बिब'जों लाबोजाबाय सैमा बिगुमाया नै बिसोमोन हाफां बिब'जों लाबोजाबाय एसे दहद बिसोर सिख्लाफ्रा गासिबो खारनो फैजोबनाय पुलिस जाजोबगोन औ जेल वार्डाना मानि मोनलाय मिथिला औ बिदिनो माबा मा होनो सराइखेलायाव मोनसे माबा दं नालाय अफिसनाव खारग्रा माबाग्रा बेवहाय औ जोंना क'क्राझारना दिमोलगावजों ओमफ्राय सराइखेलाजों मा मोनजाखो हाफां बिस्कुट मोनजाबाय गाइखेर मोनजाबाय ओमफ्राय गय मोनजाबाय गयथ' नाङा गासिबो दंजोबोलै ओमफ्राय भिडिअखौ माने मालायनावसो जाहैबाय नालाय उसुबिदा मोननानै भिडिअ खालामनाय जायासै आं एसे पारमिसनबो लाग्रोनांगौ जायो ओंखायनो खेबासै आङो गामिफ्रावबा दस्राफ्रावबा सिनायनाय मानायफोरनाव जेबो नङा ओमफ्राय दा बेवहाय फार्स्ट टाइम फैजेननाय नालाय सिगां हाबायाव फैदोंमोन हाबायाव भिडिअ खालामदों ओमफ्राय थेवबो बिसोर सिनायाना मिथिया ओंखायनो आं खालामासै जिखुनु जाया जेबो साननो नांले नोंबाजैखौ लाबोगौमोनलां सानैनि गेजेराव सासे लाबोगौमोन ना जायालै सासे जनानि नङाखि सासे सानिया मा सासे जनानि नङाखि सासे सानिया सानिया स' गाइस जों दा फ्लाइअभारजों फैदों आरो फ्लाइअभार मोनसिगोन क'क्राझार डनबस्क' फरकेसनि खुगायाव सोनायाथ' जानाय जायोना खुगा सिङाव लानायाव बेरोना मेलाखौनो खेबनो बावदों आंहा मेलाया मोनसेबा गिदिर जानानै दं बेवहाय हाबाब नै बनरगाव बाथौनि माबा फुजा मिटिं गिदिर जाथारदोंलै बेरायफैनोसो दंलाय लांदोंमोन आङो गैया जायासै हाबायाव थायै थायै बनरगाव बेयो बनरगाव फोथार
मोनफैसोमोन बनरगाव बाजारानो बारा गिदिर नंखाया नै रायजोफोर लामाया नै माजोंबा फैनांगौबो फैब्लांबाय जोंनिथिंजायबो ओरै मा होनोमोनलाय बनरगावनिफ्राय ओरै बंसिगाव गेलागुरि दतमा थांग्रा लामाया माबायदि नुवाखै नोंसोर माखासे मानसिफ्रा गावसिनि साइडजोंल' बिदि लामा गाज्रि सानोना जोंनिथिंबो नै नाय लोगोफोर सरकारफ्रानो मालाय ओरै टाउनाव थांग्रा माबा थांग्राखौसो बानायना होयो बिदि खना खनलानि लामाखौ नायस'नालै सरकारथ' नङा जाहैबाय बै थाबायग्राफ्रा नैलै ड्राइभारानो बबे बबे लामाजों लाबोखो लामाया मावलाजोब्बाय जाला हाबा मावजोब्बाय लोगोफोर जों दा बंसिगाव मोनफैबाय ओरै बंसिगाव स्कुला बेना बोरमा ह बंसिगाव स्कुल बंसिगाव बाजार बंसिगाव बाजार बेयो नैबे लामाजों आंनि लोगो सासे दंमोनलै बेजों हाबनानै थमब्लेट मोनहैगौमोन गेलागुरि मन्दिर बेयो मेलायानो जोबजोब्बाय गैला साननै सानथाम आयौ मेला जाखांनानै नै लेथ्रा जाजोब्बाय गासिबो मोसाग्रामोन नामा आयौ सोरबा नायदो नै थागोनलै लेथ्रा जोबथार स' गाइसमोन बैयाव मेला जागासिनो दङ खथिरपारा मेला गेलागुरियाव जाखांनानै बेयाव जाफैबाय आरो आयै दा फैनांसिगोनलै सिख्लाफोर नायनो माबायदि औ खथिरपारानि मेला जागासिनो दं जों नैबे लामाजों थांसै दिपल्स का भिउ एसे देखायहरसै आं गोदो बेवहायसो दिउल फुजाया बेवहायसो जायोमोन खथिरपाराना बे दिपल्स स्कुल लुफैनानैनो सेस लाजोब्बाय फाग्लाफ्रा ओमफ्राय नैबे लङा दालां जोंनिफ्राय फैनाय नाम्बार 1 लोगोफोर जों दा गारिनिफ्राय ओंखारबाय सफैफिनबाय हिन्जाव गोदाननि न'आव हिन्जाव गोदाननि न'सो होनलायलांबाय सासेया खामफ्लाय लालायलायनानै जिरायदों गारि सायाव आब' ओइ सफैबाय बा नायलाय बावा मा बुस्थु बेलाय आलासिफ्रा नङा खोनाबाय आदा आहा नाम्बार लाबोबाय थोद लाबोआखैलै ओरैनोसो होनदां नैबे जोंसार बिमा गागा जाथारबाय बिस्रा आलासि बिबै जागोनदां ना बिबै जागोन ना नोंखौ बिमाबो नोंसोर हाबैयाखै हाबफैबाय जोङो हाबफैदों साहा लोंना फैबाय आरो माथो माबा बौजानाया एसेल' ओमफ्राय माबा फुलजिरि होनानै माबाबाय फुलजिरि ना मा ब्लेक बौदों रायजोफोर ओमफ्राय दा मोनायाव एसे जाबावनोसै दाउ बयलार दहाय आद्रा जालांदों जानाया नै लोगोफोर ओरैथिं सोर दं नायनोबा नै एकदम स' लोगोफोर आं दा न'आव सफैबाय ओमफ्राय दसे उन्दुना थानोसै रेस्ट लानोसै थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनोसै आं भिडिअखौ बाय